हेल' लोगोफोर गासिखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लाहरग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनैहाय गोथार मंगलबार लोगोफोर, ओमफ्राय दिनैहाय आङो खला होनो थाखाय आङो दुगैखां लोबस्रां फुङावनो दुगैनानै लाबाय। ओमफ्राय दायो नै रेडि जाखांबाय। ओमफ्राय आं दायो खला जगार रेडि खालामसै आरोना। आङो आलारि बाथि सावनो लाबाय नालाय लोगोफोर। ओमफ्राय जा माने अखा गोसोम जादोंमोनहाय लोगोफोर, बिनि थाखायनो थाब थाब दुगैनानै एसे रेडि खालामना लाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय माने आं दायो गासैबो रेडि जाखाजोब्बाय आरोना। ओमफ्राय बाबाया बुंबायखि आंखौ माने नों दसे थाथ' मायु, आं गाव खला होनानै लाग्रोनो होनबाय। माने बाबाया गावनि पार्सनेल माने गावनि रुमावहाय एक्सट्रा मोनसे माने फुजा खालामो आरोना, बाथौनि आलारि बाथि सावो। ओमफ्राय दा आंखौ नेथ'नो थिननायखाय आं नेथ'बाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो आङो होनानै लाग्रोनोसै। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो दे लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ। ओमफ्राय आं दायो नै जोंनि बाथौ थानसालियाव हाबफैबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै बेथिंजाय आङो नै गासैखौबो सुनानै लाखाजोब्बाय। ओमफ्राय आङो दायो मा बुङो रेडि खालामनोसै आरोना, खलाखौ जगार लानोसै। नैबे जाबाय दै गोथार लाखाबाय लोगोफोर। जायफोर माने मा होनो बाथौआरि, बाथौ फुजि, बिसोर मिथिखायो आरोना मा मा जगार नांगौ। ओमफ्राय लोगोफोर नै फाइनालि आंहा आलारि बाथिबो सावखांबाय लोगोफोर। नै गोसोखौ स्रां मोनोहाय लोगोफोर गोथार मंगलबार सानावबाथाय। ओमफ्राय नै आंना बेबियाबो मोनफैबाय, बिबैया लांदोंमोन न'आव, दायो मोनफैबाय। ओमफ्राय नै फिसा हौवाफोराबाथाय माबायदि नुवाखै लोगोफोर, नै गोजौआवसो गाखोबायहाय सयथिबो लोगोफोर। जलदि ओंखारबो। दुमोनबालाय मा जानांगौ? दुमोनगोन ना? ओंखार, जल्दि ओंखार। दुस्थु मानसिलै बिलाय, जल्दि ओंखार। दुमबालाय बोरै जानांगौ? दुमोनगोन ना बियो? दे ओंखार दे, फै ओंखार दे, फै आया आयु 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 मामा बाय बाय होनलाय, लोगोफोर नै अखा हाजोब्बाय दिनैहाय। आयौ अखायानो अखा लोगोफोर, नै जेरैबो अखानि बाना जासिगोन नामा। दैज्लां बोथोरबो सफैखाबाय नालाय लोगोफोर। ओमफ्राय अखायाबो हाखाबाय आरो अखाबो नांखागौ नालाय, खोथिया आरि फोनो मानो दुब्लियाव दै गैया नालाय लोगोफोर, अखासो हासोबाय। जोंनि थाखाय बिराद खस्थ' अखाया, खिन्थु आबादारिफोरनि थाखाय दायो अखा नांगौना लोगोफोर। जोंथ' आरो अखा गैयाबा मोजांसो मोनोना लोगोफोर। आंना अखाखौ मानि थाखाय बायो मिथिगौना लोगोफोर? अखाखौ मानि थाखाय बायो मिथिगौना लोगोफोर? आङो माने जोंनाथ' बेबिनि ओमफ्राय हासबेन्डनि गोबां जि ओंखारोना लोगोफोर, बिनि थाखायनो माने जि सुबोला जिया राना नालाय अखा हाबाला, बिनि थाखायनो आंना अखा हायाबा मोजां मोनो आरोना लोगोफोर। सान्दुं दुंबाथ' जिफोरा रानो नालाय। सानफ्रोमबो आंना हासबेन्डआ डिउटि थांबाय थानाय आरो बिथिंजाय गथ'नि जा बुरजा बुरजा जि ओंखारो, गस्ला पेन ओंखारो लोगोफोर। ओमफ्राय आंना बाद हो, आंनाथ' बारा ओंखारखाया, न'आव थाबाय थानाय जायो नालाय लोगोफोर। ओमफ्राय बिसोरनानो जा बुरजा बुरजा जि ओंखारो नालाय, दा बेफोरखौनो सुनो नांगौ जायो नालाय, बिनि थाखायनो माने सान्दुं गोसा नांगौ जायो आरोना, जाहाथे सुना होयोब्ला सान्दुङाव रानो आरोना। ओमफ्राय आंनो अखा नाङा। ओमफ्राय खिन्थु आबादारिफोरनि थाखाय दायो अखा नांसिगौ। अखा हायाबा दै जायाबा बोरै माइ गायनो, खोथिया फोनो, नङा होमबा लोगोफोर? बेबायदि आरोना। दायो अखा हाबाय, खलाबो होखांबाय लोगोफोर। ओमफ्राय जा बेरायनो लुगैयो आंहा बेबायदि अखा बोथोरबाथाय आरो अखा बोथोरबा बेरायनो लुगैयो, जायगा बेरायनो लुगैयो, बबेबा पार्कफोराव, बबेबा रेस्टुरेन्टफोराव थांनानै जाहैनोसो लुगैयोहाय लोगोफोर। आंना बिराद जारलासो। ओमफ्राय दिनैहाय आंना मा होनो हासबेन्डआबो स्कुलाव थांबाय आरो बेबियाबो उन्दुबाय। बिनि थाखायनो आङो रिल्सबो बानायनो मोनबाय लोगोफोर। मोनसे रिल्स बानायदों आङो, ओमफ्राय भिडिअबो एसे लानो मोनबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो उन्दुदों आरोना आंना फिसाज्लाया। ओमफ्राय लोमजाबाय थादोंमोन लोगोफोर, ओमफ्राय लोमजानाया एसे मोजां जाबाय। ओमफ्राय बिसोरो माने गरमजों दै नुबाथाय दै गेलेनो लुगैयो नालाय लोगोफोर। ओमफ्राय दै गेलेनानै मानानै लोमजाबाय थादों आरोना लोगोफोर। बिराद जारलासोहाय लोगोफोर। नै उन्दुबाय लोगोफोर। आं बे जिखौ आं खोबाखैमोन, गावनो खोबनानै लादों, गेलेबाय थादोंमोन नालाय लोगोफोर। गालालानो उन्दुबाय।
लोगोफोर ओमफ्राय जोङो दायो नै हासबेन्डजों माने स्कुलावहा दसे फैदों आरोना माने हासबेन्डआ माने माखासे पार्सनेल खामानि दङ आरो ओमफ्राय बिनि थाखायनो ओमफ्राय आंबो फैनो लुगैबाय नालाय ओमफ्राय फैफाबाय आरोना थेलामारा थांनो होननानै लिंनायखाय ओमफ्राय फैफाबाय आरोना लोगोफोर लिंनोल'सो नांखागौ नालाय जों हिनजाव मानसिफोरा ओमफ्राय जेराव लिङो बेयावनो थांखायो नालाय लोगोफोर ओमफ्राय दा स्कुलाव फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बिबार फिसा फिसा गायदों लोगोफोर स्कुलावहा ओमफ्राय बेखौनो आं एसे भिडिअ लाबाय लोगोफोर नै बिथिंजायबो माने बिबार लकेलनिसो आरोना नार्सारिनिफ्राय लाबोनाय नङा बिबारा ओमफ्राय फिसा फिसा बिबार गायना होदों नालाय ओमफ्राय बेखौनो आं नोंथांमोननो एसे शेयार खालामनो लुगैबाय नालाय ओमफ्राय बेखौनो आङो भिडिअ एसे लाबाय आरोना लोगोफोर नै बिथिंजायबो ओमफ्राय गायदोंमोन ओमफ्राय नै थैजोब्बायसो माखासेफोरा ओमफ्राय माखासेफोरा बिदिनो फांसे फांनै थांनानै दं आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बिथिंजाय गुलाब फिसा दङ नुवासै भिडिअ बारा मोजां ओमफ्राय उपायथ' गैयाना लोगोफोर न' देखायबाय आङो बेखौनो फिसा फिसा बिबारबाबो ना लोगोफोर ओमफ्राय स्कुलावहा फैनायावनो ओमफ्राय बेबियाबो जा उन्दुनो ओंखारलायबाय दां नै उन्दुबायसो लोगोफोर ओमफ्राय उपाय गैया नै बानानै लाबाय ओमफ्राय आङो बानो थाखाय जि लाबोआखैमोन नालाय ओमफ्राय आंनि लानाय फास्राजोंनो बानानै लाबाय आरोना लोगोफोर जा जारलाखाहाय लोगोफोर ओमफ्राय स्कुलाव फैनायहैनो आंनि हासबेन्डनि बिनानावा स्कुल खाथियावनो हाबा जादों नालाय ओमफ्राय बिसानाव जोङो दसे हाबफैबाय आरोना लोगोफोर बिबोनां लाहानाव हाबफैबाय लोगोफोर ओमफ्राय नै बिथिंजाय हाबजेननाय लामाखौ आं एसे देखायलायबाय नोंथांमोननो उपायथ' गैयाना लोगोफोर न' भिडिअखौथ' लाखानांखागोन नालाय ब्लगखौथ' बानायखानांगोन इउटुब खुलिबाय जिहेतु फेसबुक पेज खुलिबाय जिहेतु माने भिडिअखौथ' एसेबाबो बानायखानांगोन ना लोगोफोर ना ओमफ्राय नै आंना न'आव सफैलायबाय फिसालाया आयौ दादि जाबायबो लेखा फरायनाया जाबायबो दाउ आरो बेलेग फरायनोसै बा आरो बेलेग फरायनोसै ना एम्फौ फिसा फिसा ओंखारदों लोगोफोर बिदि कारेन्ट फोजोंनानै दोनबाला माने फैयो नालाय नोंथांमोनाबो मिन्थिखायो जानांगौ नैबे एम्फौखौ ना एम्फौ फिसा फिसाया फैनानै माने बेबायदि जाफैयो आरोना लोगोफोर ओमफ्राय आं बेखौनो एसे भिडिअ लालायबाय लोगोफोर जा मोजां जादों नायलाय सालाय गोलाव गोलाव दिहुनलायनानै लोगोफोर फिसाज्ला लोमजादों लोगोफोर ओमफ्राय दायो आङो मुलि दौगासिनो दङ नै मा दा दङ मुलि दौगासिनो आरोना माने हमियसो दौ नालाय नैबे 1 नाम्बार दौखांबाय ओमफ्राय दायो 2 नाम्बार दङ नैबे 2 नाम्बारखौ दौबाथाय जोब्बाय आरोना जा लोमजाखादोंमोन मैया मोनायावनो लोमजानाया बारा जानानै गोबाबायबो लोमजाबायबो ओमफ्राय डक्टरनियाव लांबाय डक्टरनियाव लांबाय ओमफ्राय मुलि लाबोबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय एसे मोजां जाबाय मिनिबायबो इस मिनिदों न'खे आयै दायो बिदिबा लोगोफोर मुलिखौ दौजोबना लानोसै